जिशु ख्रिस्टआ धोनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे रायथिनाय बाथ्राखौ दोनखादों आरो बे रायथिनाय बाथ्रायानो जाहैबाय माथाइनि 19:23 सिरियाव दङ। बेखौ खनसे फरायना होनि अब्लानो नोंथांमोना गोसोआव फैगोन मा बाथ्राखौ जिशु ख्रिस्टआ रायथिनानै दोनखादोंमोन। अब्ला जिशुआ गावनि सेलाफोरखौ होनदों, नंथारगौयैनो आं होनो, धोनिफोरनि थाखाय सोरगो रायजोआव हाबनाया गोब्राबथार जागोन। बेनोमोन अनजाग्रा प्रियफोर, धोनि सुबुंफोरनि थाखाय जिशु ख्रिस्टनि मोनसे वार्निं होना दोनखानाया। बे वार्निं होना दोनखानाया जाहैबाय सोरगो रायजोआव हाबनाया गोब्राब जागोन होनदों। नाथाय मोनसे बाथ्राखौ गोरोन्थि दा बुजि, बे जाहैबाय धोनि मानसिफोरा सोरगो रायजोआव हाबनो मोननाय नङा होननानै जिशु ख्रिस्टआ बुङाखै, नाथाय गोब्राब जागोन होननानैसो बुंदों। दा अनजाग्रा प्रियफोर, जिशु ख्रिस्टआ मानो धोनिफोरखौ सोरगो रायजोआव हाबनाया गोब्राब जागोन होननानै बुंदों, बेनि मोनफा मोनफा ओंथिखौ जोङो नायगोन। गासै मोनबा बाथ्रा नायगोन। बे मोनबा बाथ्राफोरा मामोन, मा बाथ्रानि थाखाय जिशु ख्रिस्टआ बेखौ बुंनो गोनां जादोंमोन धोनिफोरनि थाखाय, बेफोरखौ मोनफा मोनफा नायगोन। दा बेवहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन जेन गासै बाथ्राफोरखौ नोंथाङा मोनफा मोनफा क्लियारहै बुजिहैजोबो। आरो लोगोसेनो खावलायनो हास्थायबाय, जायफोरा आंनि चेनेलाव दिनै गोदान फैदों, मोनसे साबस्क्राइब खालामना लागोन आरो लोगोसे मोनसे लाइकखौ होनानै होगोन। नोंथांमोननि लाइक होनाया आंखौ गोबां गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय थुलुंगा होयो। आरो लोगोसे नोंथाङा सानोब्ला बेफोर बाथ्राफोरखौ गुबुनाबो मोन्थिथों होननानै, अब्लाना नोंथाङा बे भिडिअखौ शेयार खालामनानै होनो हागौ। पइन्ट्सफोरखौ बेखेवनायनि सिगाङावनो एबा पइन्ट्सखौ बुंना होनायनि सिगाङावनो मोनसे बाथ्राखौ बुंग्रोनो हास्थायदों। बे जाहैबाय जिशु ख्रिस्टआ बुङाखै जे सोरगो रायजोखौ मोननाय नङा होनना, गोब्राबल'सो जागोन होननानै बुंदों। दा बेवहाय अनजाग्रा प्रियफोर, साफ्रोमबो धोनिफोरा जिशु ख्रिस्टखौ माबायदि मोननो हागौ बे बिसयखौ आङो जोबथा फारसे बुंहैगोन। दा बेवहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन। दे अब्ला प्रियफोर, समखौ आद्रि खालामाब्लानो थोंजोङैनो बाथ्रा फारसे आवगायलांदोनि। सेथि बाथ्रा बेनो जाहैबाय धोन दौलतआव सोनारनानै थानाय एबा धोन दौलतआव भरोसा खालामनाय। धन पर निर्भरता। सरासनस्रायै गोबां धोनि मानसिफोरा धोनावनो सोनारनानै थायो आरो बेखौनो गावनि रैखाथि होग्रा आरो गावनि सुख सान्ति होग्रा होननानै फोथायनानै लायो। आरो बे फोथायनायानो बिखौ इसोरनि सायाव जे फोथायनांगौ, बे फोथायनांगौनिफ्राय कमप्लिट गोजानाव दोनो एबा गोजान खालामो। इसोरनियाव जे फोथायनानै थानांगौ, बिखौ धोन दौलतआ हमथानानै दोनो। बेवखायनो बाइबेला जोंखौ फोरोङोदि जोङो जोंनि जिथु फोथायनाय, जोंनि जिथु भरोसा, जोंनि जिथु सोनारनाय, बे सोनारनाया इसोरनियाव जानांगौ, संसारनि बेसाद मुवाफोराव नङा। बे बिसयाव इसोरनि बोसोना ओरैहाय बुंदों, मुथि 6:24 सिरि। बेबादिनो नोंसोरो इसोर आरो धोन बे मोननैखौ लोगोसे सिबिनो हाया। अनजाग्रा प्रियफोर, बे बाइबेल सिरिनि गेजेरजों जोङो बेखौ मोन्थिनो हादोंदि जोंनि जिथु सेथि जायगा जानांगौ, जों जिथु जोंनि भरोसा थानाय, जोंनि सोनारनानै थानाय, बे इसोरजोंसो जानांगौ, जिशु ख्रिस्टजों जानांगौ, जोंनि धोन दौलतआव नङा। अनजाग्रा प्रियफोर, धोन दौलतखौ जोंनो नांगोन, जोंनो रांखौ नांगोन, फैसाखौ नांगोन। नाथाय फैसाया जेन जोंखौ सामलायनो दामोनथों, नाथाय जों जेन फैसाखौ सामलायनो हाथों, जों बेखौ अरायबो गोसोआव लानो नांगोन। आरो जोंनि जिथु फोथायनाय, बे फोथायनाया फैसायाव नङा, जिशु ख्रिस्टनियाव थानो नांगोन। दे दानाब्ला जोङो नैथि बाथ्राखौ नायदोनि। बेनो जाहैबाय धोन आरो दद्रजों नांज्लायनाय। धन और बेनम्रता का टकराव। सरासनस्रायै धोन दौलतआ मानसिखौ दुगा खालामो आरो आत्मा प्रशंसा फारसे लानानै थाङो। नाथाय सोरगो रायजोआव हाबनो थाखाय दद्र आरो आत्मानि दद्रआ गोनांथिथार। बे बिसयाव इसोरनि बोसोना बेबायदि बुंदों, माथाइनि 5:3 सिरि। जायफ्रा गाव गावखौ जिउआव हावरिया होननानै मिथिगौ, बिसोरो बोर होजाग्रा, मानोना सोरगो रायजोआ बिसोरनिनो। गोबां धोन दौलत मोनबाय, गोबां धोन दौलतफोरखौ सोरजिनानै लानो हाबाय, दानानै लानो हाबाय, खामायनानै लानो हाबाय। आरो धोन दौलत फैनाय लोगो लोगो बै धोनि मानसिनियाव जुदि बे घमण्डिया फैबायब्ला, गोराया फैबायब्ला, गुरैया गोजान जाबाय। आरो गुरै जानायासो सासे बेक्तिखौ सोरगो रायजोआव थांनायाव मदद खालामो। मानोना इसोरनि बोसोना बेखौनो रोखा बुंदों, जायफ्रा गाव गावखौ जिउआव हावरिया होननानै मिथिगौ, बिसोरो बोर होजाग्रा, मानोना सोरगो रायजोआ बिसोरनिनो। बर' बाइबेलाव जिथु बुंनाय एबा बाहायनाय सोदोब जिउआव हावरिया होननाय, बे हावरियाया धोन दौलतनि हावरियानि बाथ्राखौ बुङाखै, बे जाहैबाय दद्र जानायनि बाथ्राखौ बुंदों। हिन्दी रावनि बाइबेल सिरिखौ फरायनि। धन्य है बे जो मन के दिन है। मन के दिन है माने गोसोनि दद्र, क्योंकि स्वर्ग का राज्य उन्हीं का है। अनजाग्रा प्रियफोर, जोंनियाव जेसेबांखि धोन दौलत थाया मानो, जेब्ला सासे बेक्तिनियाव, सासे धोनिनियाव बे दुगा जानाया फैनाय नङा, अब्लाना प्रब्लेम गैया। आं धोनि जाबाय होननानै दुगा जायोब्ला, आं धोनि जाबाय, आं हारसिंनो सोलिनो हासिगोन होननानै बुङोब्ला, आंनो इसोर नांलिया, आं धोनजोंनो गासैखौबो मावनो हासिगोन होननानै जेब्ला गोसोआव सानगोन, बे घमण्डिया फैगोन, अब्लाना प्रब्लेमा फैगोन।
अब्लाना सोरगो रायजोखौ मोनगोना गोब्राब जागोन। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर, अनजाग्रा धोनिफोर, गोसोआव लागारबो नम्र दद्र गुरैया थानो नांगोन। दे दानाब्ला जोङो थांदोनि थामथि नम्बराव, बेनो जाहैबाय धोन दौलदा लुबैनायखौ बांहोयो। धोन दौलदा अधिकनिख्रुइ अधिक गोबांनिख्रुइ गोबां मोननो थाखाय एबा मोनहोनो थाखाय गोसोआव मोनसे लुबैनायखौ जाखांहोबाय थायो। गोबां धोनिफोरा गावनियाव थानाय धोन सम्पतिखौ बासायनानै दोननो थाखाय आरो धोन सम्पतिखौ बांहोनो थाखाय गावखौ बेस्थ खालामनानै दोनो एबा बेस्थ जानानै थायो आरो बेनिखायनो इसोरखौ खुलुमनाय सिबिनायाव सम होनो हायै जायो आरो गुबुननि मोजांनि थाखाय, गुबुनखौ हेफाजाब होनायनि थाखाय बियो साननो हायै, सम होनो हायै जाना थायो। मानोना धोनि मानसिनि, धोनि सुबुंनि सिन्ता साननाय हनाया बे जानानै दङ जे आङो आंनि धोनखौ माबोरै बासायनानै दोननो हागोन आरो आंनि धोन दौलतखौ माबायदि बांहोनो हागोन बे बिसयावनो गावखौ मुखुब खालामनानै दोनो। बेनिखायनो जि समखौ इसोरनो होनो नांगौ, जि समाव इसोरखौ खुलुमनांगौ, सिबिनांगौ, बैफोर समखौ बियो बावनानै थायो आरो सुबुंफोरखौ, गावनि नसुंसेयारिफोरखौ माबायदि मदद होनांगौ, माबायदि हेफाजाब होनांगौ बे बिसयाव नोजोर थाङा। बे बिसयाव इसोरनि बोसोना बेबायदि बुंदों, लुकासनि 12:12 सिरि, जिसुआ बिसोरखौ बुंबावबाय, साबधान, बांसिन मोननो लुबैनाय मानिनिफ्राय गाव गावखौ हमथा। मानोना आग्लाय बिग्लाय दोहोन मोनब्लाबो मानसिया नंथारगौ जिउखौ मोननो हाया। अनजाग्रा प्रियफोर, बेनि रोखा बाथ्राया बेनो जे जोंहा जेसेबां धोन दौलत थाया मानो, धोन दौलतआ जोंनो बे जिउखौ होनो हाया। जि जिउखौ जोङो सोरगो रायजोआव मोनगोन, अरायनि गोजोननि जिउखौ मोनगोन, बे जिउखौ धोन दौलतआ होनो हाया। दा बेयावखायनो धोन दौलत लुबैनायनिफ्राय गावखौ हमथानानै थादो, बे बाथ्राखौसो जोंखौ बुंदों। दे अब्ला प्रियफोर, दानाब्ला जोङो थांदोनि ब्रैथि बाथ्रायाव, बेनो जाहैबाय धोन दौलतजों खाख्रबनानै दोनजानाय। सरासनस्रायै गोबां धोनि मानसिफोरा गावनिनो धोन सम्पतिजों खाख्रबनानै दोनजायो, जायनि जाहोनाव बे धोनि मानसिया गावखौ इसोरनि रायजोनि थाखाय, इसोरनि खामानिनि थाखाय गावखौ बावसोमनो हाया। माथाइनि 19:16-22 सिरियाव जिसु ख्रिस्ट'आ सासे धोनि जोहोलावनि बाथ्राखौ बुंदोंमोन। जिसु ख्रिस्ट'नियाव सासे धोनि जोहोलावा फैनानै बुंफैदोंमोन जे आङो सोरगो रायजोखौ मोननो थाखाय, अनन्त जिउ, जोबनो गैयै जिउखौ मोननो थाखाय मा खालामनांगौ होननानै बै सेंग्राया जिसु ख्रिस्ट'नियाव सोंफैदोंमन। आरो बै समाव जिसु ख्रिस्ट'आ फिननाय होदोंमोन जे नोङो जोबनो गैयै जिउखौ नांगौब्ला नोङो गासै आयेनफोरखौ मानिदो। आरो बै समाव सेंग्राया बुंबाय, आङो उन्दैनिफ्रायनो गासै आयेनफोरखौ मानिदों होननानै। बिनि उनाव आरोबाव जिसु ख्रिस्ट'आ बुंबावबाय, नोंनियाव थानाय धोन सम्पतिखौ नोङो फानदो आरो गोरिबफोरनो नोङो दान होदो होननानै बुंदोंमोन। आरो बै समाव बे बाथ्राखौ खोनानानै बै सेंग्राया निराशा जाबाय आरो बियो सिरि सिरियै जिसुनि खाथिनिफ्राय गोजान जाबाय। अनजाग्रा प्रियफोर, बै सेंग्रानिफ्राय जोङो माखौ सोलोंनो हादों? बे जाहैबाय बै सेंग्राया गावनि धोन सम्पतिखौ सेथि स्थान होनानै दोनदोंमोन। गावनियाव थानाय दौलतजों बै सेंग्राया खाख्रब जानानै दंमोन, जायनि जाहोनाव बै धोन दौलतखौ बियो नागारनो हायाखैमोन। दे प्रियफोर, जों जेन जोंनियाव थानाय जिथु धोन सम्पति दङ, बे धोन सम्पतिया जेन जोंखौ खाख्रबनानै दोननो हाया, बे बिसयखौ साबधान एबा बे बिसयाव साबधान जानानै थागोन। दे दानाब्ला जोङो बाथि बाथ्रा एबा जोबथा बाथ्रा बेयाव थांदोनि, बेनो जाहैबाय धोन दौलत आरो इसोरनि रायजोनि गोनांथि। धोनि मानसिफोरा सरासनस्रायै संसारनि बेसाद मुवायाव गोबां समफोरखौ होनो हायो, बेफोरखौ सोरजिनायाव एबा बेफोरखौ दानायाव गोबां सम होनो हायो। नाथाय इसोरनि रायजोखौ नागिरनायाव सम होनो हानाया बिथांमोननि लागै गोबां गोब्राब जायो एबा बियो मोनसे बिथांमोननि थाखाय मोनसे गेदेर समस्या। नाथाय जिसु ख्रिस्ट'नि जिथु फोरोंनाय, जिसु ख्रिस्ट'नि जिथु बुंनाय, बे बिनि उल्थासो। जिसु ख्रिस्ट'आ बुंदों जाहैबाय, गिबियावनो इसोरनि रायजोखौ नागिरग्रो, बिनि रायजोखौ नागिरग्रो, बिनि उनाव गासैखौबो होदेरनाय जागोन होननानै जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ बेखौसो फोरोंदों। बे बिसयाव माथाइनि 6:33 सिरिया ओरैहाय बुङो, नाथाय इसोरनि रायजो आरो बिनि धोरोमखौ नायगिरग्रो, अब्लानो बियो बेफोर गासैखौबो नोंसोरनो होदेरगोन। अनजाग्रा प्रियफोर, बेफोर गासैखौबो होदेरगोन होननानै बुंदों। जोंनि नायगिरग्रोनांगौआ मा जानांगौ? बे जाहैबाय इसोरनि रायजो, इसोरनि धोरोमियाखौ जों नायगिरग्रोनांगौ। बेनि उनाव इसोरा जोंनो लागै गासै धोन दौलतफोरखौ जोंनो होखागोनखा। जों धोनि जानाया, जोंनि धोनि जानायखौ इसोरा गाज्रि मोना, जोंनि धोन दौलत जानायखौ इसोरा हास्थायो, मोजांसो मोनो आरो जोंनो लागै इसोरा होगोन बेखौ प्रतिज्ञा खालामखादों। नाथाय गिबियाव इसोरनि रायजोखौ नागिरग्रोनांगौ। अनजाग्रा प्रियफोर, बेफोरनोमोन गासै धोनि सुबुंफोरनि माखासे मिस्टेक्सफोर, जि गोरोन्थिफोरा साफ्रोमबो धोनिफोरनि थाखाय सोरगो रायजोआव हाबनाया
गोबां गोब्राब जायो। दा जोबनाय फारसे थांनो नागिरदों। मोस्ट इन्टारेस्टिं मोस्ट इम्परटेन्ट बाथ्रा, गोबां गोनांथि बाथ्राखौ बुंनो नागिरदों। बे जाहैबाय अनजाग्रा प्रियफोर, साफ्रोमबो फोथायारिफोर, साफ्रोमबो ख्रिस्टियान सुबुं धोनिफोरा जे बेबायदि गोनजा, बे नङा। बे बाथ्राखौ थर खालामगोन। दा जायफोरा धोनि बिथांमोना बे केटेगरियाव साफ्रोमबो गोग्लैयो बे नङा। गोबां धोनिफोर दङ जायफ्रा बेफोरखौ फेजेननो हादों, लुबैनायखौ गोजान खालामनानै दोननो हादों, इसोरखौ सेथि जायगा होनानै खामानिखौ मावनो हागासिनो दङ। बिथांमोननि लागै इसोरनि रायजोआ रेडि दङ। नाथाय जायफोरा बेबायदि केटेगरियाव गोग्लैनानै दङ, जायखौ जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन जे धोनि मानसिफोरनि थाखाय सोरगो रायजोआव हाबनाया गोब्राब जागोन होननानै, आरो बे बिसयफोरखौ मोनबा बिसयफोरखौ आं नोंथांमोननो खोन्थाबाय। जाय धोनि सुबुंफ्रा बे मोनबा केटेगरियाव हाबनानै दङ बिथांमोननि थाखाय गोब्राब जागोन। नाथाय जायफोरा बेफोर गासैखौबो फेजेनबाय बिथांमोननि थाखाय धोनि जानायावबो सोरगो रायजोआव हाबनायाव गोब्राब जानाय नङा। मानोना जिसु ख्रिस्ट'आ बेखौ बुङाखै जे धोनि मानसिफ्रा सोरगो रायजोआव हाबनो मोननाय नङा होननानै बुङाखै, गोब्राब जागोन बेखौसो बुंदों। नाथाय मोननाय नङा बेखौ बुङाखै। गासैबो जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों पसिबोल जायो। जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों गासैबो जाथावैयाबो जाजोबो। जिसु ख्रिस्ट'आ गासैखौबो मावनो हायो। दा बेयावखाय जिसु ख्रिस्ट'आ जेरै हास्थायदों साफ्रोमबो धोनिया जों बेबायदि जानो नांगोन, साफ्रोमबो सुबुङा बेबायदि जानो नांगोन। अब्लानो साफ्रोमबो व्यक्तिया सोरगो रायजोखौ मोनगोन। मा धोनि मा गोरिब बयबो सोरगो रायजोखौ मोननो हागोन। दे अब्ला प्रियफोर, इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन। दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'बाय। प्रेज द लर्ड।